good morning. Welcome back to my YouTube channel. Klmyw boinisimbw nwngthangmोनखौ boikwo आंनि बे मोनसे गोदान भिडिअ आंनि गोसो बोसोन आरो केसुआ फिन बराय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै। आंनि ब्लगआ जाहैबाय दिनैना नोंसोरा थाम्बनेलाव नुना नायखाबाय मोनथिखाबाय जानो हागौ आंनि दिनैनि ब्लगआ माबेहाय। आङो दिनैहाय मैथाजों अमाजों संगोन ओमफ्राय ना गिदिरबो दङ। ना गिदिर माने फिसा फिसा दङ आरोना माने बेजों माजों संनाय जायो नायनोसै जायखिया आङो एथबांथ' रोङा आं खोन्थालांखाय एथबां रोङा आङो एथबां बिदि स्पेशल एथबां रोङाखौनो हमना लादो नोंसोरो थेवब्लाबो आङो दिनैहाय रोङानानै थाजायाना ट्राइ खालामजोबनांगौ गासिखौबो स' आं दिनैहाय आंनि बाबानाव एडभाइस लानानै माबायदि सङो गोथाव ओंख्रि मैथाजों अमाजों माबायदि गोथाव जायो बेखौ आं एडभाइस लानानै आंनि आखाइजों आं संगोन दिनैहाय माने बिसोर जास्ट खोन्थागोनल' आरो आंनो इदि सङो बाखि सब आं खालामगोन आरो स' आं ट्राइ खालामनायनि गोथाव जायोना जाया नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि भिडिअखौ स्किप खालामनाङा प्लास मोनसे खोथाबाव आङो दिनैहाय बर' स्पिकिं खालामा आङो दिनैहाय एसामिस आरो हिन्दीबो स्पिकिं खालामगोन हिन्दीबो रायलायगोन आङो दिनैहाय एसामिसबो रायलायगोन आं दिनैहाय मोनथाम लेंगुवेज रायलायगोन आङो मानो होनब्ला आंनि साबसक्राइबारा खालि बर'ल' नङा मेल्ला माने एसामिसबो दङ हिन्दीबो दं गासिबो दङ स' आं मालाबाबो रायलायफेराखै स' आं दिनैहाय ट्राइ खालामनो नागिरदों 24 आवार्स ट्राइ खालामनो नागिरदों आङो ट्राइ खालामबासो जागोन होनबावदो जोंनाथ' एथबां बिदि क्लियार जाया माने जोंनि एसामिसखौ होनबाय आङो जेनेबा एथबां बिदि बैसोनि बायदि जाया थेवब्लाबो आङो दिनैहाय रायलायनो नाजागोन ट्राइ खालामगोन गासिबो बुजिनायनि गासिबो मोनथिनायनि जोंनि ओंख्रिखौ स' बिदिनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्ट्रेस्ट मोनोबा आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय दे सो या गाइस आज मैं हमारा बोरो का सबसे फेवरेट डिश बनाने वाली हूँ जो है मीठा और ओमा एसामिस से कहता है टेंगा हाक और गाहरी जो पोर्क है ना वो उसको बोलता है एसामिस से गाहरी तो मैं उसको बनाने वाली हूँ आज शायद मेरा हिंदी इतना अच्छा नहीं होगा और एसामिस भी इतना अच्छा नहीं होगा तो भी आशा करती हूँ आप लोग मेरा वीडियो स्किप नहीं करेगा आप लोग मेरा वीडियो देखेगा बेसिकली आमी बरोবিলাক इटु खाই কিবা ফেভারিট হয় আমার মিঠা আর কিবা গাহরি ফেভারিট হয় আমি বেসিক্যালি সব বড় এই मतलब কিবা কি কয় এইটো অনলাটো কি কয় এছামিছত কিবা চাউল গুড়া আৰু মুৰ্গী আৰু কিবা গাহৰি মিঠা ইমান আমি মানে ফেভাৰিট হয় বড়োবিলাক খাই ফেভাৰিট ডিছ হয় কিবা বড়ো ট্ৰেডিশ্যনেল ডিছ চ' এইটো আমি বনাব বিচাৰিছোঁ মই আজি বনাম এইটো বনাম ইমান নাজানো মই তথাপিও মই অলপ মানে ট্ৰাই কৰিম এডভাইচ ল'ম পাপা সুধি পেলাই এডভাইচ ল'ম মই ইমানটো ভাল নহয় মোৰ এছামিছটো আশা কৰিম আপোনালোকে মোৰ ভিডিঅ'টো দেখিব আৰু স্কিপ নকৰিব আৰু फुल देखना ठीक है चलो जो आज बनाने वाली हूँ जो अब मैंने वीडियो में कहा था ये पोर्क है और उसको देखो ये आलू है और इसको क्या बोलता है हिंदी से पता नहीं और ये हमारा मछली को इसके साथ बनाएगा और ये हमारा जो मैंने बोला था ना वो मीठा आपको दिखाएगा मैं तो मीठा के साथ बनाएगा इसको तो चलो हम लोग बनाने शुरू करते हैं दानै आंना मोनसे पार्सल सफैदों ओमफ्राय मा बिहरामोनथाय आङो जायखिया 193मोन आं बेखौ खुलिनानै नायनोसै नोंथाङा नायबानो जाबाय दे मा बुस्थु बियो मा बुस्थु दं भाई नै आं बेखौनो बिहरदोंमोन ओमफ्राय नोंथाङा नायनो हागोन बाहाय पिंक लिप्स सिराम लिरनाय दङ माने ओरैनो फुननो मोजां लिप्सफ्रा ओरैनो मोजां थायो स' आं बेखौ लाबोदों माने बिहरदोंमोन आङो नैबे स्ट्रबेरी फ्लेभार दे softness repairs restores a natural skin tone mama senang panggana बोरो से क्या बोलते हैं इसको बोरो से हिंदी से बांग्ला बोलते हैं क्या बोलते हैं पांगना मास नदी है गरम नदी में मिलता है हिंदी में क्या बोलते हैं कि मालूम नहीं गरम नदी में मिलता है ये बहुत टेस्टी है खाने के लिए पापा ने बोला ये बहुत टेस्टी है और बोरो से भी उसको क्या बोलते हैं बाबा बांगना मछली बोलते हैं बोले उसका नाम बांगना मछली है
कॉस्टली कितना ये होता है? ये 800 रुपया पर किलो। पर किलो 800। देखो खोन्था खाबाय नोंथांमोना जुदि सोरबा सोरबा गोथाव मोनोबा बेखौ जानो आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर जोंबो लाबोनानै जाफैयो न'आवहाय स' नोंथांमोनाबो खोन्थाहरबानो जाबाय आंनो कमेन्ट बक्सआव। जो अच्छा लगता है उसको खाने में, जो मेरा ब्लॉग दिख रहा है उसको जो मेरा ब्लॉग देख रहा है आप लोग, जो अच्छा लगता है उसको खाने आप लोग ज़रूर मुझे कमेंट बॉक्स में बोलना। मतलब मुझे भी मालूम होगा ना सो कौन कौन उसको पसंद करता है खाने में, सो इसलिए आप लोग कमेंट बॉक्स में ज़रूर लिखना। तो बेनो आरो बिदिब्ला जोङो मैथाखौ रेडि खालामना दोनखाबाय मामिया, ओमफ्राय माखासे बुस्थुफोर नांगौखौ रेडि खालामना दोनखाबाय। जों दा संसैल', ओमफ्राय दा संथ' मारै जागोन संनोथ' एथबां रोङा आङो, रोङिखौनो हमना लाबाय आङो, बारा रोङा। थेवब्लाबो आङो गावनि हाजासेखौ नाजानोसै। ओमफ्राय थेवब्लाबो दिनै आं मोनसे थांखि लादों, आं दिनै जास्ट एडभाइस लागोन बाबानाव माखौ रोङा, बिनि उनावहाय गावनि आखाइजोंनो संनानै जाहोगोन आं माबायदि जायो। माने संनांगौसो रोंगोन नालाय, ओंखायनो एथबांथ' माने खोनायोल' बिदि सङो मायो होननाय, खिन्थु संफेराखैमोन आङो। दिनैहाय आं संगोन, ओमफ्राय नोंथांमोना नायबानो जाबाय, स्किप खालामनाङा भिडिअखौ। खिन्थु आं गोथाव संगोन दे, गोथाव संगोन आं खिन्थु दे। स' नायबानो जाबाय नोंथांमोना मैथाजों अमाजों, ओमफ्राय नाजों सजनाजों आलुजों। दा बेखौ होनसै मैथाखौ, ओमफ्राय इसको अभी हम लोग देने वाला है ऊपर में। ये थोड़ा मतलब अच्छा पक गया है, अभी उसको देने वाला है। चलो ओमफ्राय जागोनथाय मिथिया, जायखिजाया गोथावखौनो संनो नाजादों, ओमफ्राय मोजां जागोन होननानै आसा दं आरोना। मोजाङालाय जाखागोन, जानायालाय मानो गाज्रि जानो ने। तो बिदिब्ला नायनोसै। तो अभी देखते हैं हम लोग। देखो ऐसा हो गया, नुनायावनो ओरैबायदि गोथाव नुखाबाय, जानायाव बेसेबां गोथाव जागोन हरो। दा बेखौ एसे रुइहोबावगोन आरो ना, ओमफ्राय एसेल' माबानोसै आरो, बिनि उनावहाय आं साखिनायनोसै, नोंथांमोन देखायनोसै आं माबायदि जादों, खोन्थानोसै टेस्टखौ। ओमफ्राय नैबेलाय माथो दहायनि ना इयो नाजों सजनाजों आलूजों। ये देखो वो मछली है, उसको अलग से बना लिया। अभी ये तो थोड़ा पानी उसको सूखने के बाद थोड़ा मैं ट्राई करेगा कैसा होगा, तो आप लोगों को बताएगा मैं कैसा हुआ। बनाया हुआ हमारा मीठा और पोर्क कैसा हुआ आपको बताएगा टेस्ट करके। अभी थोड़ा पानी सूखने के बाद हम लोग खाएगा। अभी वो पक गया है, अभी हम लोग टेस्ट करते हैं। चलो टेस्ट करते हैं, चलो। हम खाने वाला है ओमा और मीठा kalau sana isi mbak juga. OMA bagi sisi OMA bagi sisi orebody goथाव macam lokal ओमफ्राय मैथायाबो लकेल
बारा गोखैबो गैया गोथावबो बरिया ओमफ्राय आंनो कमेन्ट बक्सआव खोन्था जायजों मैथा गोथाव मोनो अमा गोथाव मोनो आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर आंनिथ' फेभरेट बुंखायो खिन्थु नोंसोरबो खोन्थाहरबानो जाबाय बिदिब्ला आं दा जानोसै माबादि जादों ओंखामजों जानोसै एबारहाय ओरैबादि गोथाव जादों अमायाबो दिसिसो नालाय ओमफ्राय दा जानोसै अभी मैं खाने वाली हूँ अभी खाना खाने वाली हूँ टेस्टी तो बहुत हुआ है मतलब बहुत टेस्टी हुआ है खाने वाली हूँ अभी टेस्ट करेगा कैसा हुआ खाने के साथ राइस के साथ टेस्ट करेगा अभी तो टेस्टी तो बहुत हुआ है उधर मैं टेस्ट किया था ना मैं टेस्ट किया था उधर तो बहुत टेस्टी हुआ था तो अभी खाने के साथ खा रही हूँ तो चलो लोग देखते रहना हाँ बिराद गोथाव बहुत टेस्टी हुआ है बहुत टेस्टी हुआ है सिगौ ओमफ्राय दा बेखौ आं एसे सोमना लानोसै बेवहाय मेसिनाव ओमफ्राय थाब राननायनि आरो बोथोराबो ओरैबायदि मोजां आं बेखायनो वेदारखौ अखाबो गैया माने अखा हां आरोना अखाबो बारा गैया ओमफ्राय सान्दुंबो बारा गैया मोजां मिडियाम आरोना दा बेखौ सुना लानोसै सोमना लानोसै लेथ्रा जानायमोन जानो सिया ओमफ्राय दा बिनि उनावहाय बेखौ थाब राननायनि आरो मेसिनाव थाब रानना दा ओंखाम जाहोनानै दा माथो खालामनो खालामाबालाय ओंखायनो बेखौ अन होनसै पावारखौ दा बेखौ थुनसै बेखौ स्टार्टखौ थुनसै